हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गिबि आपडेटआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोनाथ' जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौहाय बयबो नायखांखाबायानो जानांगौ आरो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नोंथांमोना जाय दासिमबो नायाखै नोंथांमोना कमेडि किं यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि पार्ट 7खौहाय आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर बिनिनो पार्ट 8खौबो बिथांमोना आपल'ड खालामबाय दहाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन एबा नुवाखै नोंथांमोना कमेडि किं यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना पार्ट 8खौबो अलरेडि आपल'ड खालामखाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना जाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो नायनानै माबायदि मोनदों आरो सोर पार्ट 9खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा खनकसा बर' बिथांनि स्ट'रि आरो स्क्रिप्ट लिरनायाव दिहुनजानाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18नि सायाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दंना लोगोफोर आरो गोबाङाथ' कमेन्टआवबो सोंहरदोंमोन आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ माब्ला होगोन होननानै। लोगोफोर दिनै जों सानब्रै सानबा 6 दिनानो जालांबायना लोगोफोर नाथाय बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ दिनैबो आपल'ड खालामाखिसै लोगोफोर। जानांगौ बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेलाव माबाफोर प्रब्लेम जादों जायनि थाखाय बिथांमोना आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ दिनैबो आपल'ड खालामनो हायाखै। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान यूट्यूब चेनेला थाबैनो आपल'ड खालामगोन आगोमा रुवाथि बड' सिरियालनि पार्ट 18खौहाय। ओमफ्राय लोगोफोर जोबनायाव नोंथांमोनाव मोनसे सोंथि सोंनो सानदों लोगोफोर स्क्रिनाव नुनाय नैबे बर'नि आइजेंखौ सोर सिनायो आरो बिनि मुङा मा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर आरो बेखौ बर' सुबुंफोरा बबे हाबा एबा बबे खामानियाव बाहायो नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।